खुटाखौ होनाङामोन बिदि नाथाय आंबो गाब्रायदोंमोन आरोना भिडिअ मोनसै नामा साननानै ओमफ्राय दा बेगखौ मोननानै गोसोफ्रा जा खुसि मोनदों बेगा बेनोमोन नै आसानि बेगा मोनफिनबाय माने बेगखौ मोनफिननाय लोगो लोगो ओरैबायदि गोसोआव बिनानावनो सान्थि मोनदों गोजोननाय मोनदों गोसोफोरखौ गोजोननाय मोनदों आरोना माने बिनि बेगाव जाहैबाय सना रुफाफोर दंमोन लेखा डकुमेन्टसफोर दंमोन ओमफ्राय नै बै सारा गथ'आनो नै बेनो सासे उन्दैयानो बेनो लादोंमोन आरो गेलेदोंमोन आरोना ओमफ्राय हाग्रायावहाय गेलेनानै बहाबा माबादोंमोन आरो ओमफ्राय बिनि देरसिन गथ'फ्रा माने गेलेयै बिदिनो गथ'फ्राथ' खारखुमानानै खेला माबा गेलेलाबायोना खारै मोनदों आरोना ओमफ्राय मोननानैहाय माने चक्लेटबो नागिरो बिसोरो बेगाव बिराद चक्लेट थाबाय थायो नालाय बे बेगाव चक्लेट मोनाबाथाय बेखौ बेयावनो रागा जोंनानै गारखोना माखो आं मिथिला ओंखायनो निमाहा बियो आं सोरबोजों आं निमाहा बियो गासिबो रायजोफोरनावबो आरो गासिनो नायगिरिफोर इउटुबारफोरखौबो आं अननानै बे भिडिअखौ शेयार दा खालामसै आरो अननानै आरो आं बुङो मानसिफ्रा बिराद फन नाम्बार होदोंमोन नालाय आङो जि डिस्टार्ब खालामदों माने फन नाम्बार होनानै बांगालफोरा बांसिन डिस्टार्ब खालामगासिनो दं आंखौ हरावबो हरनि 12टा 1टाबाबो मिथिया ओमफ्राय सुइच अफ खालामनानै जायो ओमफ्राय सोरबा गावनि न'नि मानसिफ्रा फनबा मोनाबा रागा जोङो आरो आं आरो बे मा होनो ओंखायनो बेखौ मोनबाय आं खुसि मोनबाय ओमफ्राय दा बेखौनो बुङो आं बयखौबो आंखौ निमाहा होदो आंनि गोरोन्थिनि थाखाय आरोना आच्छा बेनो जाहैबाय माने बिनानावा गावनि मोनसे खहानि थाखायसो भिडिअखौ खालामदोंमोन हो दा माखासे मानसिफोरा जाहैबाय नाङा फाङा माने बियो बयहाबोथ' गावबा गावनि सम्पति गोमाजायोब्ला माबा मोनसे खहा जायोब्ला बयहाबो दुखु जाखायो गोसोफ्रावहाय माबा फैखायो आरोना दा बिनानावा जाहैबाय गावनि मबाइल गावनि बेग इदिफोर गोमाजानानै बुहुद दुखु खस्थ'हाय दंमोन माने गाबदों मेगनाव मोदै लानानै दुखु जादोंमोन आरो दा बियो गावनि बेगखौ मोनफिननो खोमा साननानैहाय बियो बिदिनो जोंनोबो खोन्थाहरबाय सोरबा इउटुबारनोबो खोन्थाहरबाय आंहा बिदि जादों समायसा जानानै खोन्थाहरबाय बयबो अननानै हगारना होबाय दा गावनि सम्पतिखौ मोनफिननो खोमा साननानै मबाइल नाम्बारखौबो होनानै होबाय नाथाय दा मानसिफ्रा जाहैबाय माने बिनि मबाइल नाम्बारखौ मोननाय लोगोनो अयथासार मानसिफ्रा बिनो फनसो हरबाय थायो आरोना आं दाबो बेनोनो रायलायहोबाय बेलेग मानसिखौ आंनि दा बियो आंजों फैनाय खाथियावनो आं बिजों खाथियाव फैनायावनो नै आंनि थानाय बिनि खाथियाव थानाय लोगोनो बुहुद मानसिफ्रा फन खालामबाय आरोना गैयालाबो 10 जन 20 जनसो मानसि हरबाय आरो माने बिदि जानाङा नोंथांमोना माने नाम्बारखौ मोन्दों होननानैहाय माने सासे हिनजाव बा सासे सिख्ला होननानैहाय बिदि फनखौ हरलाबायनाङा बे जाहैबाय सासे फिसाइ गोनांसो आरोना बिनि फिसाया डन बस्क' मिसनाव फरायो माने गथ'आ सासे दंखायो आरो साबेसे दंलाय बिनि गथ'फ्रा सानै हो माने हिनजाव होनब्लानो दि नोंथांमोना फनखौ हरलाबायनांगौ बे नङा रायलायहरनायावबो जेबो नङा नाथाय बिहा मोनसे सम्पति गोमादों नालाय बे सम्पतिनि दारैहाय रायलायहरबा मोनदोंब्ला अननानै खोन्थाहर मा नोंथांमोना दि लाइन लानो थाखायहायल' रायलायहरो नामा बिदिथ' नङाना हिनजाव होनब्लादि रायलायहरनांगौ बे नङाना मानो होनोब्ला बेहाबो फिसा फिसौ दं बिनि लाइफखौ बरबाद खालामना होनाङा ना मा नोंथांमोनाबो बुजिनांगौ माखासे हिनजाव गोनांफोराबो बिजोंहाय रायलायहरो बिदिथ' नङाना दा नोंथांमोना साबेसे रायलायहरबाय थादों साबेसे मा खालामदों बे नाम्बारखौहाय माबा खालामलांनानै लाजोबबाय सेभ लाखाजोबखाबाय गोनांथि जायोब्ला बे नाम्बारखौहाय पुलिसाव केस होनाय जासिगोन ओंखायनो नाङा फाङा हर दिनैनिफ्राय नोंथांमोना बे मानसिनोहाय नाम्बारखौ हरलाबाय नाङा फाङा हरलाबाय नाङा आरोना नांगौब्ला हरनायखौ जेबो नङा मोनसे खामानि गोनांथियावहाय हर खिन्थु नाङा फाङा नाङै नङैनि हरनाङा जुदि नाङै नङैनि हरोब्ला नै नोंथांमोननि नाम्बारखौ लाजोबनानै पुलिसावहाय केस होनाय जासिगोन आरो